ब्रैजिबा नं भेरगाव बियाबाव बीपीएफनि गेदेर कार रेली बीपीएफनि बिजाथि महेश्वर बर'नि गेदेर बिसायख'थि फोसावदिं मेल बीपीएफनि मेगा कार रेलियाव लाइमोन बीपीएफनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लाफानानै गोबां मावथि दैदेनगिरि मददगिरि बिथांमोना दिनै बाहागो लायो। रेलियाव बाहागो लानानै बिबुंथि बिजाथि महेश्वर बर'नि ब्रैजिबा नं भेरगाव बियाबनि यूपीपीएलनि बिजाथि नेरसोन बर'खौ आं मेल मिटिं खालामनायखौनो नुवाखै होनना बिबुंथि। गोजोननाय खुसिनि बाथ्रा दिनै लोब मोनसे समष्टियावनो मोनसे वेब सृष्टि जासिगोन। दिनैनि उनाव बे समष्टिनि गासैबो रायजो राजा गुबुन दोलोआव जे थागोन ना थाया आङो सन्देह जादों। कारण दिनैनि दिनाव मोनसे कार रेली जागोन। प्राय 2000 बेलेग बेलेग दोलोनि सुबुंफोरा जोंनि दोलोआव जइन जाफैगोन आरो बिथांमोनखौ जोङो मस्ट वेलकाम खालामगोन आरो खावलायनो लुबैयो गासै रायजो राजाखौनो जिहेतु जोङो दायो बीपीएफ दल हिसाबै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बीटीसी सरकार बानायदों आरो जोङो बीपीएफ दोलोआ जिहेतु एनडीए नेशनल डेमोक्रेटिक एलायन्सनि मोनफा अंखिदार राजनीतिक दल जाबाय। दा बेखायनो फैबाय थानाय बोथोरफ्राव असम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावनो जे असम सरकारा दाफुंजागोन बेखौ दिनैनि आसामनि राजनीतिक जि पिक्चार बे पिक्चारा जोंखौ बुंगासिनो दङ। बेखायनो जोङो हाखनाव थानाय साफा बिनि जनप्रतिनिधि जागोन। बेखायनो रायजो राजाखौ आं आह्वान खालामो बे